हेलो रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेफोरखौ बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना बयबो मिथिखाजोब्बाय जोंनि बर' सावथुन बा BCAनि आन्डाराव दा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरावहाय दा माखासे प्रडिउसार डाइरेक्टरफोरनि गेजेरावहाय जे दान्थे बिदान्थे कन्ट्रभार्सि दा सोलिबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। दा सिगाङावनो दे रबिन नार्जारिया कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोग्रोदोंमोन नङा होमबा। बिथाङा बे लाबोनायनि जाहोना जे माखासे जेंनाफोरखौ नुनानै बिथाङा लाबोदोंमोन जे गावनि मुभिखौ बे कपि मुभि बुंनाय बेनो फिल्म एवार्ड होनाङा, एक्सन मुभिनि सायाव बेहा जे नमिनि हिसाबै जे एवार्ड मोननांगौमोन जे मोनथारनांगौ बेखौ बुङाखै आरोखि। आरो मेन खोथाया जाहैबाय दे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल मुभि, बे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल मुभि बिनि सायावहाय दा बिथांमोनहाय कन्ट्रभार्सि जागासिनो दं आरोखि। दा बिथाङा सिगाङाव जे रबिन नार्जारि बिथाङा सिगाङाव जोंदाव बड'साखौबो एसे रायखांनानै बुंदोंमोन आरोखि। दा बिनि सायाव जोंदाव बड'सायाबो रिप्लाइ होदों आरोखि नोंथांमोन, दे फिनजाथाय होदों आरोखि। बर'नि गिबि सावथुन आलायारननि प्रडिउसार बिथाङा जे आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि बे मोननैबो जेनेबा दा नेसनेल एवार्ड मोननाय फिल्म नङा होमबा, जों गोदोनिफ्रायनो मोनथिबोनाय बेसेन गोनां। बिथाङाबो बुंलांदों आरोखि फिनजाथाय होदों, खेंफोरथि होदों। दा मेन कन्ट्रभार्सिनि खोथायानो बेनो आर्ट फिल्म आरो कमार्शियेल मुभिनि सायाव। दा कमार्शियेल मुभिनि सायावहाय सिगाङाव सपन कुमार बिथां, नोंथांमोना बयबो मिथिखायो सपन कुमार बिथाङा मोनसे फेसबुकनि गेजेरजों पस्ट हगारदों, नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन। दा बेयावहाय बिथाङा बुंदों जे रबिन नार्जारि बिथांखौ बुंदों आरोखि दा आर्ट फिल्म आरो कमार्शियेल मुभि बिनि सायाव बिथाङा मोजाङै जेनेबा खेंफोरथि बा एन्सार सलुसनखौ होयोब्ला मोजां जागोन। दा बे पस्टखौ होदों आरोखि बिथाङा जे सपन कुमार बिथाङा जे शाहरुख खाननि स्पिच होनायखौ जे बिथाङा पस्ट होदोंमोन बिनि सायाव लिरनानै होदों आरोखि बिथाङाहाय। दा नोंथांमोनाहाय जोंदाव बड'सा बिथाङा मा मा खेंफोरथि होदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नाय। जोंदाव बड'सा बिथाङा जे नेसनेल एवार्ड मोननाय गिबि सावथुन दिहुनगिरि बर'नि आलायारन सिनेमा नङा होमबा, बिथाङा मुंदांखा प्रडिउसार डाइरेक्टरबो। दा बयबो मोनथियो बिथांखौहाय, सिनायोबो। दा बिथाङा माखासे बेसेन गोसा खोथा बुंदों बिरादनो। दा आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्मनि जे फारागथिया मा, दा बेखौहाय जे रबिन नार्जारि बिथाङा जे सार्टिफिकेटआव लिरनाय दं बा थांनानै सोंहै रजनि मेमनावनो, बे रजनि मेमनि गराय फाख्रि सावथुनखौ लानानै जादोंना बे घटनायाथ'। दा बेखौ सावथुनखौ आर्ट फिल्म ना कमार्शियेल मुभि, दा बेखौ थांनानै सोंहैदो, सार्टिफिकेटआव नायदो। दा बेनि थ्रुयै बिथां जोंदाव बड'सा प्रडिउसाराहाय जे आर्ट फिल्म ना कमार्शियेल फिल्म बियो जे सार्टिफिकेटआव जेबो लिरनाय थाया आरोखि, सार्टिफिकेटआव जेबो बिनि इन्ट्रडाक्सन थाया आर्ट फिल्म ना कमार्शियेल फिल्म। दा बिथां सपन कुमार सिगां पस्टनि गेजेरजों फोरमायनाया जाहैबाय दा सिनेमानि सायाव सोनारो, बे फिल्मनि सायाव दे फिल्मा मा टाइपनि बेखौ नायनायजोंसो बुजिगोन आरोखि, नायनानैसो बेखौ सलुसन मोनो। दा आर्ट फिल्म ना कमार्शियेल फिल्म बेखौ दा नायनानैसो मोनथिगोन आरोखि, बे फिल्मा मा फिल्म बेखौ जे दिन्थिनांगौ आरो नायनांगौ आरोखि, नायबासो बेखौ हमनो हागोन। दा सार्टिफिकेटआवथ' बे लिरनाय गैया। दा जोंदाव बड'साया बेखौ क्लियारै खालामना होबाय, सार्टिफिकेटआव आर्ट फिल्म लिरनाय दं ना कमार्शियेल फिल्म लिरनाय दं बे थाया आरोखि। दा बिथाङा बेखौ खेंफोरथि होदों। दा रबिन नार्जारि बिथांखौनो थांखिनानै बुंदों जे बिथाङा हायोब्ला बबेहाय जे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल फिल्म लिरनाय दङ बिथाङा बेखौ नागिरनानै दिन्थिनो हायोब्ला मोजां जागोन। दा बे सोंलुखौ दिन्थिदों आरोखि बिथाङा, जोंदाव बड'सा बिथाङाहाय खेंफोरथि होनाय समावहाय। आरो जोंदाव बड'सा बिथाङा जे बुंबावदों जुनियर होननानै बुंदोंमोन बे रबि बसुमतारिया, दा बिनि सायावबो बिथाङा खेंफोरथि होदों आरोखि। दे जोंदाव बड'सा बिथाङा जे सेनियर आर्टिस्ट आरोखि, सेनियर प्रडिउसार बिथाङाहाय सिगांनिफ्रायनो दा गोदो गोदायनिफ्रायनो जे बर'नि फार्स्ट फिल्म नङा होमबा आलायारन सिनेमा नेसनेल एवार्ड मोनलायलायनाय, दा बेखौ जों मोनथियो बयबो। दा बेयावनो मोनथिनो मोनो आरोखि बिथाङा दा सेनियर प्रडिउसार नङा होमबा, सेनियर डाइरेक्टर। दा नेसनेल इन्टारनेसनेल थांनाय जोंनि बर'नि फिल्मफोराहाय दा BCAआवहाय दा बयबो बाहागो लाखागोन नङा होमबा, बेथ' सैथो खोथाखा। दा बयबो बाहागो लाखागोन बेवहाय, नेसनेल एवार्ड मोननाय इन्टारनेसनेल एवार्ड मोननाय होन। दा बर'नि जायगायाव दा मोनसे एवार्ड सेरेमनि खुंनायावहाय जे बयबो दा गमामायैनो रबिन नार्जारि बिथांनि बुंनाया सैथोमार ना जोंदाव बड'सा बिथांनि बुंनाया सैथोमार, दा कन्ट्रभार्सिया सोलिबाय थानो हागौ नोंथांमोन, कन्ट्रभार्सिखौ जों नुबाय थागोन। आरो बिथांमोनाहाय उननि समाव माबोरै सलुसन खालामगोन
दा बिथांमोना जे सावरायनाय मोनसे हाबाफारि लानांगोन अब्लासो बियो सलुसन जागोन आरोखि सावरायनाय हाबाफारि लायाबाथ' बे सलुसन जानाय नङा गावजों गाव कन्ट्रभार्सि दान्थे बेथ' जालायबाय थागोन दा जोंदाव बड'सायाबो सिनियर प्रडिउसार डाइरेक्टर बिथाङा फेमास बर' फिल्म दा बिथाङाबो दिहुनदों आरोखि बिरादनो मुंदांखा जोंनि बर'नि गेजेरावनो दा बिथाङाहाय माखासे बेसेन गोसा खेंफोरथि होदों आरोखि जोंदाव बड'सा बिथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरनि सिगाङावबो आरो रबि नार्जारि बिथांनि रिप्लाइयै जे खेंफोरथियै दा नोंथांमोनाहाय जोंदाव बड'सानि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंनानै दा नोंथांमोनाहाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि दा नायनानैसो बेखौ बुजिगोन नङा होमबा नायनानैसो मोनथिगोन बेखौ दे आर्ट मुभि ना कमार्शियेल मुभि दा सार्टिफिकेटआवबो लिरनाय गैया होननानै जे क्लियार जाखाबाय दा सलुसना माबोरै मोनगोन सावरायनायनि गेजेरावसो जागोन बियो दा सावरायनाया माब्ला फैगोन दा बेखौ जों नेनानै थाबाय आरोखि नोंथांमोना उननि भिडिअआव नुफिनसिगोन आरोखि सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि माबायानो जाबाय खारनानो जाहैबाय बे कयेकदिन आगोयाव ना सानसे ना साननै आगोयाव बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों बेयाव मिडियायाव बाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आरो आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिंआ आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होननांदों आं मा मावदों आरो दा बेयाव दाख्लै खोनादों माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों आरो दा बेखौनो बे आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगो लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंनो कयेकथा पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कयेकथा खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं नैबायदि होननानै होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनो फनावथ' खिन्थाखाबाय आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनांदों आरो दा प्रथम मावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामनो एखमबा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखमबा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो बे दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982आव हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 इयार्स कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 इयार्स स' बाय दा टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय दा टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं पुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एज ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिगौ आलायारननि सोमोन्दै दा सेकेन्ड जेला कयेक बोसोरनि उनाव जेला आं बे माबा एसे फिल्म मेकार नालाय जोंहा माबा माबि डकुमेन्टारि फिल्म खालामबायो मालाबायो दा क'क्राझाराव मोनसे TLC-नि प्रग्राम सोलिदोंमोन बाव आं डकुमेन्टारि खालामनानै फार्स्ट आं माने 1.5 लाख थाखा खामायदों आरो इनकाम जादों आंहा फिल्म खालामनानै मोनदों दा बे 1.5 लाखजों लोगोसे आं सासे न'नि मानसि खुरमानिफ्राय आं 2 लाख लानानै 3.5 लाखजों 1994आव माबाखौ माने 10था रिल बायनानै दं फैसा 3.5 लाख नालाय 10था रिल बायदों 10 दिन शुटिं खालामदों लाइट टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994आव आरम्भ खालामदों एक्सुवेलि माबा 31 दिनाव जानांगौमोन दा माने नेक्स्ट इयाराव 95 फार्स्ट मार्चआव आं कमप्लिट खालामनाङो माबाखौ बे हाग्रामा जिनारिखौ प्रथम आरो बे दा बे आंनि बाजेटआ 3.5 लाखल' आरो बे 3.5 लाखनि बे हाग्रामा जिनारि बा रेड इन्डियान भार्जिन फरेस्ट बे फिल्मा माबायाव प्रथमाव इण्डियान फिल्माव सेलेक्ट जादों बिनि उनाव नेसनेल एवार्ड मोनदों नेसनेल लेभेलनि एवार्ड बेस्ट इनभाइरमेन्टेल एसपेक्ट दा बे मोननै मोनदों आरो ओमफ्राय बे फिल्मानो मा नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननाय फिल्मफोरखौ माबायाव दूरदर्शन टेलिकास्ट खालामो आरो माबायाव दा अनेक नाजानायनि उनाव बेखौ बे टेलिकास्ट खालामदों बाव आं 12 लाख ना 14 लाख मोनसे माबा मोनोमोन ना 16 लाखमोन खुब समाव 14आनो जानो हागौ आं गोसोआव गैला एक्जाक्ट बावबाय आरो दा बे हिसाबै आं बे आलायारनखौ आं 3.5 लाख इनभेस्ट खालामनानै आं
सारिगुन फ्राय सारिगुन फ्राय 3 सारिगुनखौनो हमना लादो दे आं माबानो हादों आरो बे माबानो खालामनो हादों आरो बे नेशनेल एवार्डबो लानो हादों दा रबिया गाव गोग्गानो बुंबाय थायो जेनेबा सापस आरो थांनाय माबानिफ्राय बे 2 बोसोरनिफ्राय खोनाबाय थादों माबा 60 लाख खरस खालामगासिनो दं आरो दा 60 लाख खरस खालामनानै दा दाख्लै फनावबो खिथाहरदों गाव आं 90 लाख रुपिस टार्न अभारसो आरो मोनदों होनना बुंदों मोनदों माने मा टार्न अभारथ' टार्न अभार जाबाय थारमाने बिनियाव हयथ' बिदि खरस ओंखारगोन आरोथ' हमना ला 60 लाख खरस खालामनानै 90 जुदि टार्न अभारबा बे 75 बा 80 बेबायदिसो मोनगोन आरो जेनेबा तथापिও आरो जायखिया दा बे 6 लाख गारनानै माने 10 लाख बा 15 लाख बे प्रफिट आरो बे खिन्थु माबा नङा डाबलबो नङा आरो दा आंनि जुदि सापस कम्पेयार खालामोबा एस ए प्रडिउसार जास्ट कम्पेयार खालामदों आरो बे आं 3.5 लाख फिल्म खालामनानैनो नेशनेल लेभेलनि एवार्ड मोननो हादों इन्डियान फिल्माव सेलेक्ट जानो हादों आरो आं माबायाव दूरदर्शनाव टेलिकास्ट खालामनानै 3 बा 4 गुन थाखा खामायनो हादों आरो दा माबाखौ आं जास्ट एस ए प्रडिउसार खालामनो बे प्रडिउसार हिसाबै आंखौ कुइसन खालामदोंथ' दा बे 6 लाखनि जे फिल्म 60 लाखनि जे फिल्म खालामदों बेजों 1.5 गुनबो नङा फिल्मा बे जुदि आंजों समान जुदि गुन हिसाबै खालामनांगौबा बे 2 कोटी 40 लाख थाखा मोननांगौ आरो होमबासो आरो बे 60 लाखजों आं 3.5 लाखजों जुदि नेशनेल एवार्ड इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादोंबा 60 लाखजों बे 10थासो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड लानो हानांगौमोन आरो बे खारन बे आंखौ कुइसन खालामदों प्रडिउसार हिसाबै आं बे हिसाबै बुंदों आरो बे ओमफ्राय बे 60 लाख बाहायदों आं होननानै बुंबाय थायो आरो बे 2004 आव आं जेब्ला अनेकानो मिथिगौ 3 Girls and the Golden Cocoon मोनसे इंलिश आरो 70% इंलिश 30% बर' बेसिकेलि इंलिश बड' इंलिश फिल्म बेसिकेलि इंलिशानो होनजायो आरो आमेरिकानि सानै हिन्जावा फैनानै जोंनि बर' एरियायाव गिदिंनाय बिनि उनाव आरो बे फिल्माव आं 2004 आव खालामदों बेखौ बाव आंना मोर देन 1 कोटी खरस जादों आरो बे कोटीनि बारा दाबो फिल्मा 99% कमप्लिट जानानै दाबो आं रिलिज खालामनो हायाखै 20 बोसोरनि बारा जालांबाय दा जागोन बे आंनाव नेगेटिभ लाबोबाय आं डिजिटेल दंजोबो उनाव आं गोसोबादि खालामगोन आरो बे जागोन आरो दिनै नङा गाबोन समफोर जागोन आरो दा बे समाव माबायाव 2004 आव आं जे जेसेबां थाखा बे खरस खालामदों नर्थ इस्टआव खुनु आसामावबो रावबो खालामफेराखै नर्थ इस्टआवनो खुनु खालामफेराखै आं बहुद रावनोबो जाहिर खालामाखै आं नै आंनो हायेस्ट बाजेटनि फिल्म खालामदों मादों आं जाहिर खालामफेराखै आरो बेखौ क्वालिटि जानांगौ फिल्मा मोजांसो जानांगौ बे थाखा फैसानि खोथा गैया बेसोमोन आरो दा बे रबियाथ' बाबदा 60 लाख नै मैया दाख्लैसो 2 बोसोरनि आगोलावसो बे 60 लाख खरस खालामदों आरो बे आंथ' 2004 आवनो मोर देन 61 करोड़नि दाथ' आंनाव बांसिन जारनाय मानसि होनांगौ दं माखासे सुख'बाय बे सोलिगासिनो दं आरो बे मोनसे जाहैबाय बे माबानि बिसय बुंनाय जाहैबाय बे आंनि बे माबानि बिसय दा मोनसे बुंबावदों बे सेकेन्डआ जाहैबाय मोनसे माबा आं दाख्लै बे माबायाव बे एवार्ड सेरेमनियाव मोनसे खोथा बुंदों आरो माने फार्स्ट पइन्टआथ' आं फिल्मखौ बोरै सेलेक्ट खालामखो बेखौ बुंदों सेकेन्डआव बे जोंना 28 बोसोर बे बर' फिल्म मेकारा दाबो नेशनेल एवार्ड लानो हायाखै बिनि थार्डआव बुंदों बर'नि माबाया मा होनो बेखौ फिल्म मार्केटआ बिराद लिमिटेड आरो जोंना बेसेबां 15-16-20 लाखल' आरो लिमिटेड आरो भेरि लिमिटेड बेजों माने बिराद खस्थ' मस्थ'आ थाखा मानो बेखौ रबियाबो नार्जायाबो बुंदों जों माबायाव बेयाव बुंदों बे आं बुंनायाव बे आं मोनसे बेयाव बुंदोंमोन मा जोंना मार्केटआ लिमिटेड नालाय दा बेखौ जुदि जों एक्सपेन्ड खालामोबा को प्रडाक्शन खालामनांगौ आरो दा जोंहा 15 लाखल' बे 16 लाखल' 20 लाखल' मार्केट बा जुदि को प्रडाक्शन मा कम्पानि जानांगौ कम्पानि जानानै ओरैबायदि जानांगौ जों बोसोराव 10 गाहाम जुदि टारगेट लानो हायोबा मा बेबायदि मा जायो जोंना सापज आं मोनसेखौ जों एसामिसजों बर'जों खालामबाय एसामिस आर्टिस्ट लाबाय बर' लाबाय हल एसामिस मार्केटखौ केपचार खालामनो हागोन देखायनो हागोन आरो एखे धरननो बेंगलिखौ जेनेबा एसामिसआव 1 कोटी खालामबाय बेंगलियाव गिदिर मार्केटआव 1.5 कोटी बा बेसेबांबासो 2 कोटी खालामनो हायो होमबा बेंगलिया टप आर्टिस्ट लाबाय बर'नि टपखौ लाबाय फिल्म खालामबाय हल बर' बेंगलखौनो जों केपचार खालामनो हागोन जोंना मार्केटआ एक्सपेन्ड जाबाय खालि बे बर'नि मार्केटआ लिमिटेड नंला आरो बेबायदि जों टाइमिल तेलुगुबो खालामनो हायो दा टाइमिल तेलुगुआवथ' बाजेटआ बिराद हाई बाजेट बिसिना 40-50 कोटी गाहामनि बारासो जाबावो दा ओंखायनो बबे को प्रडाक्शन खालामनो हायो को प्रडाक्शनाव आं एग्जाम्पल हिसाबै दाखालि बुंदों सापज एग्जाम्पल आरो माने 40 कोटीनि बाजेट जों बर'नि कम्पानिया जों 20 कोटी गारबाय बिसोरनिफ्राय 20 कोटी लाबाय जेब्ला बे 40 कोटीनि बाजेट जायो होमबा 50%आनो कास्टिंआव थांजोबो आरो दा जों सापज बे बिग बाजेटनि जेनेबा 40आथ' जथेस्थ' बिग बाजेट होमबा मिडियाम बाजेटनि बाव जेनेबा तामिलनि जों माबानि 5 कोटी जानाय सुपार एसे स्टारखौनो लाबाय बिग स्टार हौवाखौ आरो हिन्जाव जेनेबा 3 कोटी होबाय जेनेबा सोरबा 1 कोटी 2 कोटी बे लाबाय आरो जोंनाबो बर'आबो राइट दं 50% जोंनाबो बर'आबो जोंनिया जे आर्टिस्टफोर दं एक्टरफ्राबो जों 2 कोटी खालामनो हायो सासे जाय टप जोंनि बर'नि बे 2 कोटी हिन्जावाबो 2 कोटी आरो बे सानै साथामसो 1 कोटी बेबायदि जुदि बोसोराव जुदि आरो दस्राबो को प्रडाक्शन नालाय बाहेराजोंबो जापानफोरजोंबो आमेरिकाफोरजोंबो इउरपजोंबो खालामनो हायो बेबायदिनो जुदि जोंहा प्रत्येक बोसोर बे को प्रडाक्शननि टारगेट लायोबा जोंहा माने मार्केटआव एक्सपेन्ड जाबाय आरो जोंनि आर्टिस्टफ्राबो
माने बा टेकनिशियानफ्राबो फैसाखौ बुरजा बुरजा मोनगोन आरो दा जेनेबा नै रबिना जेनेबा फिल्म खालामदों दाख्लै बे 6 लाखआव 98 ल' माबा खालायसोन थारमाने टटेल फैसाया बिना 75 हमना लादो जेनेबा 75 बा 80 खौनो हमना लादो जेनेबा होमबा जोंना बे सासे बै फिल्मखौ जुदि साप'ज खालामोमोनबा जेनेबा फिउचाराव जागोन न' डाउट जागोन बे जेनेबा सासे हिन्जावानो सासे आर्टिस्टआनो जोंना बे मर देन माने रबिया दा थैसाम 2 खालामनानै जेसेबां थाखा कालेक्ट खालामदों बिनिफ्राय बांसिन बे डाइरेक्ट आरो माने डाइरेक्ट थाखा माने मोनो आरो अनेक बर' आर्टिस्टआनो माने बेबायदि पसिबिलिटि दं आं बेखौसो बुंदों आरो बेखौनो बिसोर आंखौ माने इथिकिं खालामनाय बायदिसो बुंदों जे नेसनेल लेभेल जों बर'खौनो मार एक्सपर्ट खालामनो हायाखै जों इन्टारनेसनेलि नेसनेलि साननायनि प्रयजन गैया अके नों साननो हायाबा बर'थ' ना बर'फ्रा इन्टारप्राइनार माने फैगासिनो दं जोलैया खालामगोन बिसोर नों जाय हाया बिसोर लकेल मार्केटखौनो एक्सप्लर खालामबाय था नोंस्रा बावनो थानो गोसो था दस्राव गोसो बा गावबागाव गोसो आरो बेखौ रावबो बुंनांगौ गैया दा बेबायदि आरो दा बेयाव बुंदों दा जेनेबा आं मा थांनाय बोसोराव आं माने 1.5 बोसोर जाबाय आं मोनसे लटारि मोनदों आरो बुरजा एमाउन्टनि लटारि 2.5 कोटि जागोन आरो जेनेबा बे लटारिखौ मोननाय नुदों मा खालामदों आं बाहेरावसो गिदिंदों माने आंना फिल्मनि गोदोनिफ्रायनो बाहेराव थांनायनि फिल्मनिफ्राव रिसार्च खालामनांगौ फिल्म प्रजेक्ट मोनसे दं आरो माने बेबायदिनो माने मा होनलाय क' प्रडाक्सन इन्टारनेसनेल प्रडाक्सननि बेबायदि दं दा बेयाव आं बे थांनाय माबायाव फ्राय माने थांनाय इयार्सआव थांनाय फाइनान्सियेल इयाराव 6 मास 7 मास आं बाहेराव दंमोन आउट अफ इन्डिया दा इन्डियाआव ओरैबायदि दं जुदि नों बोसोराव जुदि लास्ट फाइनान्सियेल इयाराव जुदि नों मर देन 6 मान्थ जुदि बाहेराव थायोबा नों एनआरआइ दा आं एनआरआइ स्टेटासआव इलिजिबोल आरो देग्लायबो आं मर देन 6 मान्थ बाहेराव थागोन आं दा आंहा दं दुबाइयाव थांनो हायो आं माबायाव कानाडायाव थांनो हायो माने फ्रि एनि टाइम दं आरो बेल' आंना माने इन्टारनेसनेल माबायाव टारगेट नालाय आरो मोनसे खोथाबाव आं मावनो नागिरदों बे इन्टारनेसनेल क' प्रडाक्सनफ्राव ओरैबायदि इन्टारेस्टेड आं माबायाव 2008आव आं आमेरिकायाव 8 दिन थांदों 8 दिनावनो माबायाव निउयर्कआव 3 सेमिनार वार्कशप आरो ओमफ्राय माबायाव लस एन्जेल्सआव हलिउडआव मोनसे माने इन्टारनेसनेल फिल्म प्रडाक्सना बोरै जायो खालामनांगौ बिनि वार्कशप 8 दिनावनो 4 आं खालामदों आरो बेखायनो आंहा बेहाय इन्टारेस्ट दं नालाय ओंखायनो आं दा बे माबा केन्सआव थांबाय आं केन्सआव इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल वर्ल्डनि एट द मादार्स माबा केन्स फिल्म फेस्टिभेलखौथ' अनेकानो मिथिगौ बे जाहैबाय वर्ल्डनि सबसे देरसिन आरो मादार अफ अल फिल्म फेस्टिभेल आरो बाव आं थांनाय दं जोंनि मिसेसबो अनजालिबो थांदों जों बे गल्डेनखौ ओपन खालामखांनायनि उनाव जास्ट ओरैनो थांदों मार्केटआ स्टाडि खालामनो बाव नुदों बेनि माबाया फिल्म मार्केटआ बे क'क्राझार बाजारा जे जेसेबां गुवार बेबायदि टाइपनि आरो माने बाव फिल्मबो बायो सेल खालामो ओमफ्राय माबा जायो ओमफ्राय क' प्रडाक्सननि थाखाय जयो मायो जोंनि क'क्राझारनि बाजारा बेबायदि टाइपनि आरो इन्टारनेसनेल फिल्म मार्केटआ दा बेखौ नुबाय बेबायदियाव थांनांगौ जोंनि सोरबाफोर जुदि इन्टारेस्टेड दंबा आरो हंकंआव नुबाय आं खननै नुबाय आं बे फिल्म मार्केट बेयाव हंकंआ एसे फिसासिन दा बेफोरबायदि आरो मोनसे ओमफ्राय माबा जाहैबाय बेनो दा ओमफ्राय दा बेनो आरो माबाया ओमफ्राय बुंबाय आं दहायथ' बुंखाबाय आं गल्डेन क'कनाव आं बे मर्डेन कर्स खालामदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैफोर नुदां माबाखौ रबि नार्जारिखौ माबा सेन्सर सार्टिफिकेट आरो सेन्सर सार्टिफिकेट देखाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्मनि बिराद दावराव जादों आरो बर'फ्रा फिल्मावलाय मा फिल्माव फिचार फिल्मा माबाबो कमेडि फिल्म जानो हागौ एक्सन फिल्म जानो हागौ आर्ट फिल्म जानो हागौ जेखौ बुङो आरो मानसिफ्रा बुंनाय बा कमार्शियेल बुंनो हागौ अनेक धरনের नाम अनेक धरনের लानो हायो दा रबि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय थादों बे गावनि सार्टिफिकेट देखायै माने माबाखौ देखायदों बे देखायदों नै आंनि नैबे फिल्म कमार्शियेल फिल्म ओमफ्राय बुंदों पाब्लिकखौ बुंदों बे नै जुदि मिथियाबा नैबेखौ नायबा मिथिगोन बे कमार्शियेल फिल्म लिरनाय दंखायो सेन्सरावनो माने नङाबा माबाबो मालाय रजनि बसुमतारी ना मामोनलाय बिनावबो सोंहरनो हायो बबे आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दंना गैया होननानै दा आं बे नैबे जाहैबाय माबानि हाग्रामा जिनारिनि सेन्सर सार्टिफिकेट बे दा बावना बे बुंनाय बायदि आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय गैया फिल्माव खालि दं सेन्सरा बे खालामो जुदि 2000 मिटार्सनि गोजौबानो फिचार फिल्म सर्टबानो माबा जायो माने सर्ट फिल्म आरो माने 73 मिनिटनि प्लासबानो 73 प्लास सामथिं आरो बिनि प्लास गोजौबानो फिचार फिल्म बिनि गाहायाव माने सर्ट फिल्म आरो दा बेसो ओमफ्राय इउ निफ्राय लिरो नैबे इउ लिरदों इउ माने माबा आरो मा होनलायखौ माबा रेस्ट्रिक्टेड पाब्लिक एक्जिबिसन आरो बयबो देखायनो नायनो हायो फ्रिलि आरो जुदि एडाल्ट लिरनानै थायोबा खायफाना जुदि सिरियाल माबा एडाल्ट थायो खायफाना एडाल्ट बा खालि अनलि फर एडाल्ट आरो एखमबा इउए लिरनानै थायो इउए माने माबा आरो गार्जेन थानानै गथ'फ्राबो नायनो हायो आरो मोनसे आरो एज थायो एजआ माने रेस्ट्रिक्टेड माबा सोरबा स्पेसियालाइजफोरनि आरो दा बेबायदिल' केटागरि दं आरो आं बे आर्ट कमार्शियेल माबा आर्ट फिचार फिल्म कमार्शियेल फिचार फिल्म बायदि लिरनाय नागिरबा मोनाखै दा रबिया पाब्लिकखौनो एकदम बुंदोंथ' देखायदोंथ' दा रबिया प्रुभ खालामनांगौ बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआव बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे साइडआव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुभ खालामनांगौ आरो लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ